Man लिपस्टिक फोनाखै फोनोमोन ओमफ्राय माबाजोब्बाय लिपस्टिक गावनाय नालाय ओंखाम जाबाय नै दालियालाय मोनसेल' आरो दालिया नै लोगोफोर दासो मोनफैथारदोंमोन जों थांफिननोसै ओमफ्राय 200 थाखाया ओरैनो दैयाव थांबायना जोंना हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो खेबसे फिन बरायबावबाय लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे फिसा ब्लग लानानै फैलायबाय ब्लगा दिनैना बारा गोलाव जानाय नङा होमबाबो आङो लानानै फैबाय दिनै बिबोनां मनिकानि आथिमंगल दङ लोगोफोर ओमफ्राय बेयावनो जोङो फैदों आरो ओमफ्राय बिसोरो गासिबो जोंजों होजोंनिफ्राय फैफानाय गोजा आसा खालामो नोंथांमोना आंनि दिनैनि फिसा ब्लगखौ नायलांगोन होननानै नायलांबाय थादो लोगोफोर नाङा मनिकानि मावजिया मान लिपस्टिक फोनाखै फोनोमोन ओमफ्राय माबाजोब्बाय लिपस्टिक गावनाय नालाय ओंखाम जाबाय नै दालियालाय मोनसेल' आरो दालिया मा लाखो माथो बेदरानो मोनफायाखै दाबो बानलु आयु जानो हायोबासो नै बुलां गोथाव नंगौना नङा जानायदो दे बिफेगा लाजिबाय नामा दा जुरिमोना खम फैथारगौमोन बे जुरिमोना फैथारगौमोन दां खमनो हा क'क्राझार नोंसोर अमा जाया बियो अमा जाया ए मोनबाय आजानो बेदर नांबावगौ बिनानै जादे आंनाव बिदि सुजु थावगोना थावा ओंख्रिया लादो माथो जानांगौ जायगायानो फिसाद्राय नालाय ओइ रिजना गोथाव नंगौना नङा गोथाव नानि थावा जादे बुरजा जाखा मोनाबिलि थांनायनि लामा ओरैबायदि गाज्रिखाने आयौ बेनो भुटान रडबो नङा होमबा आथिमंगलाव फैनायावनो मोनाबिलियाव बेरायनो फैबाय नै जोङो मोनाबिलिया खाथि जायो नालाय बिसिनिजों गसंलायदों नालाय मोख्रिया खमला जादों लामायानो हाद्रि गोजाखायो भगबान बिफां लाथा लान्थाखौ केमेरायाव मोजां नुलायबावदोंसो मोनाबिलि गेट वेलकाम मोनाबिलि दैमायाव जि सुना लाबोदों नामा जाहार सिंनि लामा बेसेबा गोथौ हाग्राबारिनि न' दंजोबबावोसो बेयावनो न' दंजोबबावोसो नै हा गोथौआवबो मानसि थाफैनो रोंदों आरो dalang Rena tuh hai dia nih bilang sama si siapa namanya bilang kok Dania mabiar tangan mana mulai ai pawalio siapa goजानाव berai जाफैनो ayo फैबायहाय मादैया मोनफैबाय आइफवालिनिख्रुइ साबसिन नामा ओरैनो दंफां ना मानसिफ्राबो खमथार हेपि निउ इयार 2025 बायदायाव आथिमंगलाव फैनाया जायगाया खाथिखाय बेरायफैलायबाय नै लोगोफोर ओमफ्राय फैनानै नुफैबाय जेबो गैया खालि दैल' दङ आरो ओमफ्राय हाजो दङ खाथियाव बेनोसै माथो खालामबावनो पिकनिक स्पटआथ' बिदिनो जाखायो नालाय मानसिफ्रानो गैया दे
বেলেগ খেলা চাবি কাৰণ বেলেগ খেলা চাবি दैया गोग्गोथार नै स्राय स्रायनो मोनाबिलि नायग्राफ्रा सानसुबिलियाव मोनाबिलि नायनो फैयो नै सानसुआव दंथारो Happy New Year 2025 थांसैलै मा नुनांगौ बिदि जायगायाव नै लोगोफोर दासो मोनफैथारदोंमोन जों थांफिननोसै ओमफ्राय 200 थाखाया ओरैनो दैयाव थांबायना जोंना नै दंफांफोरा दं दंफांफोरा साइड जोंला गारिजों गिदिंना थांसै खामानि गैया ने जेबो खामानि गैया बै सिगाङाव फैदों रायो मोनाबिलियाव बास खुलिजेननाय मोनाबिलिया बन्द जाबाय बिसोरनो इयाव फैदों जायगा रायजोनि जायगा नै मालाय जागासिनो दङ जाफैग्राफ्रा बारा गैया खमथार दाख्लैनि इयाराव एसे जादोंमोन खोमा दैयाव हनै खर'आव गैया नै बिनि माबोरै एफा स्पिड जाहैदों ना नैबे मोनसेबो दंबावो जानानै दि उनावहाय माबायदि दाखोर जायो नायलाय नै ओरैबायदि लेथ्रा जाखायो जायगाया एबार बिसिनाव बारा गारि हाबाखै दे लामा गैला बेयो फिदिंदो बेथ'ना बेरायनानै फैखांनानै दासो हाबायाव हाबफैफिनबावबाय नै लोगोफोर जोङो आरोबाव मानो होनबा दहाय जोङो बिदाय लायाखैमोन नालाय बेखायनो फैफिनबाय आरो ओमफ्राय नै आं गिफ्टखौबो दासो होफैबाय गिफ्ट होखांनानै मोननैसो फट' लाजानोसै ओमफ्राय बेनिफ्राय थांफिननोसै लोगोफोर जों दा थांनो ओंखारबाय आं बारा भिडिअ खेबलाबाय थायासै नोंथांमोना आंनि दिनैनि फिसा ब्लगखौ नायनानै माबायदि मोनखो अननानै कमेन्टआव खोन्थाहरदो बिदिबा दिनैनि थाखाय बेयावनो जोबथ'सिगोन लोगोफोर नेक्स्ट ब्लगखौ लोगो मोनसिगोन नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो जुदि साबस्क्राइब खालामनो हायाखैबा खालामना होदो बाय बाय